हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे गासैखौ बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दै। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर दायो आं गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअ गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। थ' लोगोफोर बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय कमेडियान आर्टिस्ट बिथां मेन्डेला ब्रह्म बिथां आरो बिथांजों लोगोसे रितिशा उजिर बिथांजों फाव खालामनाय मोनसे गोदानै मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों दांदुलि। थ' लोगोफोर आरो बे मोनसे गोदानै फैनो गोनां दांदुलि मुंनि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लैथोमा बसुमतारी बिथां आरो डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथां। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां दांदुलि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला एसपि करिय'ग्राफि एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। बे साननैसोनि गेजेरावनो जों थाबैनो बे मोनसे गोदानै फैनो गोनां दांदुलि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। बे फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनि दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि फुल मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों थाबैनो मोनथिनो मोनग्रोयो।